आंनि गोदान चेनेल मिस्टार धनजिब व्लग्स इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। लोगोसे आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, गोदान गोदान भिडिअ मोनबाय थागोन। आरो आंनि साबस्क्राइबारफोरखौ आं मोनसे बाथ्रा खावलायनो लुबैयो, नोंथांमोना साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव मेसेन्जाराव गावबा गावनि नाम्बारखौ हरना दोन, नङाबा कमेन्ट्सआव हरनानै दोन, नङाब्ला आंनि इन्स्टाग्राम बड'लेण्ड टाइगार नङाब्ला टाइगार बड'लेण्ड बेयाव नाम्बारखौ हरनानै दोन। आङो फुङाव जुदि नायनो टाइम मोनाब्ला बेलासे नायगोन, बेलासे जुदि नायनो टाइम मोनाब्ला हराव नायगोन, हराव जुदि नायनो टाइम मोनाब्ला फुङाव नायगोन, नाम्बारखौ नायगोन, नायनानै चेक खालामनानै आङो जा हरनो हायो बेखिनिखौनो हरगोन। बेनिखायनो जायफोर साबस्क्राइबार आंनि, नोंथांमोना अधैर्य जानो नाङा, नोंथांमोना मोनगोन। आं जि बुंदो बेखौनो होगोन। सानसे लेट जानो हायो, साननै लेट जानो हायो, खिन्थु मोनगोन, गासैबो मोनगोन। आंनि गासैबो साबस्क्राइबारफोरनो मायबा मोनसे नङा मायबा मोनसेथ' होनांगोन ना। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन, आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन। बेनिखायनो आङो गुरै खावलायो जे आं माब्लाबा फुङाव बेस्थ' जायो, माब्लाबा बेलासि बेस्थ' जायो, माब्लाबा हराव बेस्थ' जायो। जुदि नोंथांमोननि नाम्बारखौ आं नायस'नाब्ला फुङाव बेलासि नायगोन, नायनानै हरगोन, हराव नायगोन, हराव हरगोन, अखानायै फुङाव नायगोन, फुङाव हरगोन। बेनिखायनो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा। खालि आंनि गोदान चेनेल मिस्टार धनजिब व्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ, सापर्ट खालामनांगौ, बेल आइकनखौ प्रेस खालामनानै दोननांगौ, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना मोनो। नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंनो आङो मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। आंनि चेनेलखौ, मोनफ्रोमबो चेनेलखौ, बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, मिस्टार धनजिब व्लग्स इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब। नोंथांमोना नाम्बारखौ हरनानै दोन, आं जा टाइमाव नायो बे टाइमावनो हरगोन। एसे एनै लेट जायोब्ला, सानसे लेट जायोब्ला नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, खिन्थु मोनखागोन आरो गासैबो। जा आं होगोन होनदो बेखौ नोंथांमोना मोनखागोन, सिन्था खालामनो नाङा। मिस्टार धनजिब व्लग्स इउटुब चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे गासैबो प्लिज।